आसिना थास'जों संबाय लोगोफोर ना लकेलखौनो जि टेस्टि जाखाबाय टेस्टि नुखाबाय आरो जानायमोन माबानायावनो संनायावनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरो आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामगोन होननानै आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्रायो दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो मा भिडिअ शेयार खालामनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ना गुरनो थांनो ओंखारदो लोगोफोर ओमफ्राय नै जेखाइ खबाइ लाखाबाय आरो नाया मोनगोन ना मोना मिथिया ओमफ्राय अखाबो एसे फ्रि फ्रि हाबाय दङ नै ना गुरनो थांनो नागिरदो लोगोफोर एकदमबारे ना मोनसोगारदोनो मालायफोरा गुरजोब्बायनो ओमफ्राय आंहाना नै ओंखारनायानो जायाखैहाय लोगोफोर गथ'जों गथायजों एकदमबारे हाल्लाथार जाबाय ना गुरना मोनफैबाय लोगोफोर नै बिराद मोजां ना मोनबोबाय आरो मोनफैबाय आरो अखाबो हादै एसे फ्रि फ्रिनो ओमफ्राय थाबनो फैनाय जाबाय आरो ना गुरनानै ओमफ्राय नै बाल्ली मानै मोनबोबाय लोगोफोर खिथिनो र' आंनो नाखौ मायबासो लानांगौमोन नामा मानसिखौ दा थुसनामोन जाखांबासो थुनांगौ बाल्ली नै बिराद मोजां ना मोनबोबाय लोगोफोरनो बा फिथिग्रा गिदिरथार नै आरो बाल्लीबो मोनदो बारलांलायबाय गोजानाव थुना होनांगौमोन जायासै ना गुरना फैनानै मा लोंगोन मा जागोन मोनदो ओमफ्राय लाल साहखौनो एसे लोंना हरनोसै आं दा ओंखाम ओंख्रि मोनदोना ओमफ्राय लाल साहखौनो सोदावनोसै ओंखाम मोनथ'वाखै नालाय आसिना थास'जों संबाय लोगोफोर ना लकेलखौनो जि टेस्टि जाखाबाय टेस्टि नुखाबाय आरो जानायमोन माबानायावनो संनायावनो नै लोगोफोर ओजाहा आरो खारदैयाबो रानबायमोन नालाय ओमफ्राय सावबाय आरो दिनैयो सान्दुं गोसायावनो सावना होखाबाय